Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज अपडेट दङ श्रीरामपुर गेटआव सिखावै सिगुन दंफां लांखारग्रा गारिजों लोगोसे सासे ड्राइभारखौ पुलिसा खादों मैया 18 मे खालार खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आसाम आरो सोनाब बेंगल सिमनानि श्रीरामपुराव पुलिसा मोनसे सुलुंनि खौरां मोननायनि गेजेरजों अपारेशन खालामनानै सिमुलटापु पुलिस बिफाना 31 नं राजा लामायाव सिखावै सिगुन दंफांनि सायाव हालदै आरो हाइजेंजों खोबनानै लांदोंमोन नाथाय पुलिसनि आखाइनिफ्राय रैखा मोनासै सिमुलटापु पुलिस बिफाननि असिला लिमसां बिथांनि दैदेननायाव बे अपारेशना जाफुंसार जानो हादों हमजानाय गारिनि नाम्बारा HR45C1855 आरो सालायग्राया हारियानानि कार्नाल जिल्लानि बारथा मुंनि जायगानि दिलबार सिंह होननानै सिनायथि होदों नैथियाव दङ मानास माहारियारि हाग्रामायाव मासे गान्दानि जिउ खहा बड'लेण्डनि बिखायाव थानाय मानास माहारियारि हाग्रामायाव थसे गं गोनां गान्दाया थैदों मिथिनो मोननाय बादिब्ला बाहाबारि ओनसोलाव गुबुन माखासे गान्दाफोर गाग्लोबनायनि जाहोनाव 22 नंनि थसे गं गोनां मासे बुन्दि गान्दाया थैदों मख'नो गोनांदि थांनाय एप्रिल दाननि 22 खालाराव पबितरा हाग्रानिफ्राय बे गान्दाखौ लाबोनानै मानास माहारियारि हाग्रामायाव दोनफैनाय जादोंमोन जाथायसालिसिम देहा फाहामगिरि प्रफात बसुमतारी मानास हाग्रामानि दैदेनगिरि रघुनाथ बर' बाहाबारि हाग्रा बिफाननि मावथि बाबुल ब्रह्मजों लोगोसे हाग्रा बिफाननि मावथिफोरा थांनानै गान्दानि गोथै देहाखौ बोखांनो हायो थामथियाव दङ ब्लेक फांगास मुंनि मोनसे गोदान बेराम कर'ना खैफोदनि समावनो रायजोआव ब्लेक फांगास मुंनि मोनसे गोदान बेरामा सोराङाव फैदों बे बेरामजों गाग्लोबजानाय गिबिसिन बेरामिखौ दा गुवाहाटीनि एप'ल' देहा फाहामसालियाव थिसननाय जादों बे बेरामा कर'ना बेरामिफोरनि थाखाय जोबोद गिथाव होननानै मिथिहोदों ब्रैथियाव दङ बिमा दैया जेंनायाव खोख्लैबोदों चिरां जिल्लानि बुरिसार गामिनि थागिबि रायजो राजाफोरखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार ओनसोलनि 2 नं बुरिसार गामिया बोसोरफ्रोमबो भुटाननिफ्राय फैनाय बिमा दै आरो बेराफारसे भुटाननिफ्रायनो निजोला दैया बोहैबोयो बे दैयानो दैज्लां बोथोर फैबाथाय दैबानाजों सिलिंखार जालाङो बोसोरफ्रोमबो दैबानाजोंनो गिसिखानानै बे ओनसोलनि न'फोरा सिलिंखार जालांबाय थादों बे समखौ गोसोखाङोब्ला आरोबाव देग्लायबो सरकारा जेबो होबथानाय राहा लायाब्ला बेबायदिनो गं 14 बा 15 नखरफोरा खारनो गोनां जागोन होननानै गामिनि रायजो राजाफोरा फोरमायो बाथियाव दङ कार्बि आंलं BTR दिमा हासावनि गाहाय खुंगिरिनो केबिनेट थाखोनि गोहो होनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों दिनै रायजो सरकारनि केबिनेट जथुमायाव बे थांखिखौ लायो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।